जोंनि बे गहपुर हालामाबो बिटिआरआव हाबफाबाय बेयाव जा जोबोद गोजोननाय दं नाथाय जों मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो जोंनि बे गहपुर हालाम एबा सिमलगुरिसिम जितु जोंनि बिटिआरआ हाबहैबाय बे जायगाफ्राव आंबो थांनानै फैखांबाय जि जायगासिम जोंनि बिटिआरआ हाबदों बे टटेल बाउन्डारिसिम आं बेरायनानैबो फैबाय दा बेफोरखौ नायोबा इउपिपिएलआ जोबोद मोजां खामानि मावदों होननानै बुंनांगोन दा बेयाव मेगन सानाय जितु बिपिएफ हान्जा बिथांमोना जानानै थांखांनाय बे हालामखौ जायखौ बाजादोंमोन बे जायगायाव थफ्लाखौ नुहुरनानै बिथांमोना बाहागो लानो फैनायखौ जों एसे गोसोआव दुखु मोननाय जादों आरो दिनैनि बे जोंनि से नं जामुगुरि गामिनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनैनि जोंनि गामियाव इउपिपिएल हान्जानि जानानै जाबाय जोंनि गामियाव हेफाजाब होबाय बा रायजोखौ बानजायबोबाय बिनि थाखाय जोङो गामि जानानै साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोन जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय लोगोसेयैनो जोंनि दिनै बे से नं जामुगुरि गामिया फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो जितु धनस्रि समस्तिजों जोंखौ सरजाबनानै जितु जोङो बिसायख'थियाव बाहागो लानो गोनां जादों बे बिसायख'थियाव जोङो से नं जामुगुरि गामि हिसाबै जों 100% हेफाजाब होनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जोङो इउपिपिएल हान्जाखौनो हेफाजाब होबाय थागोन होननानै जोंनि से नं जामुगुरि गामिनि जानानै नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों। इयुनाव बिटिआर सरकारखौ माबायदि खामानि मावजानो लुबैगोन? जोङो से नं जामुगुरि गामि हिसाबै जोंहा जोबोद गांनाय उखैनाय दं आरो जोंनि बे गामियाव जोङो गोबाव समनिफ्रायनो नांगौ बायदि जोङो गभर्नमेन्टनिफ्राय हेफाजाब मोननो हायाखै बिनि थाखायनो फैबाय थानाय इउपिपिएल हान्जाखौ जों देरहाहोनानै जोंनो नांगौ बायदि जोंनि गांनाय उखैनाय जोंनि बे गामिनि माखासे मावनांगौ खामानिफोरखौ जाहाथे बिथांमोना जोंखौ मावनानै हेफाजाब होगोन बेखौ आङो 100% फोथायनाय दङ। जोङो गामि हिसाबै डाइरेक्टलि रावखौबो जों इसेबां इनाय अनागारि काउन्टार खालामनाय नङा अब्लाबो जोङो गामिखौ हानायमानि जोङो हेफाजाब एबा खौसेयाव लाखिनानै ट्रेक्टरनि सावगारियावनो 100% भटखौ होहोगोन बियो जोङो गामि हिसाबै आगुनिफ्रायनो जों रायज्लायबोबाय थाखादों आरो दिनै जोंनि गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ नोंथांमोना नुनो मोनदों जोङो 100% बे गामिया ट्रेक्टरखौनो हेफाजाब होगोन होननानै जोङो फोथायनाय दङ। बिपिएफ हिसाबैथ' जोंनियाव मालाबाबो बिथांमोना फैनानै गामियाव बेबायदि मेल मिटिं खालामफैयाखै आरो जोंखौ बानजायनोबो फैयाखै आरो जों बिथांमोनजों मालाबाबो समाव मोजां गाज्रि सावरायनोबो मोननाय जायाखै आरो बिथांमोननिफ्राय जोङो जिख्लाबसेबो माबा मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे नेरसोन महरै मोननायबो जोंनाव रावबो खिथानो हानाय नङा आरो दिनैसिमबो जोङो बिथांमोननिफ्राय जिख्लाबसेबो जों नेरसोन मोननो हायाखै। दा इउपिपिएल सरकारा नोंथांमोननिसिम माबाफोर आसा होदों नामा खामानि मावगोननि? आसा हिसाबै बिथांमोना दाखालि अनसाय बिथांखि आरो मा आसनिफोर लादोंमोन आलारि सोरां बायदि बायदि आसनिफोरखौ लानानै बिथांमोना जोंनो मोनसे आसा होदों जिहेतुके जोंहा बे गामियाव नांगौ बायदि जेबो धोरोमनि मन्दिर एबा गामियाव जिरायसालि महरै जोंनाव जेबो गैया निस्सय नोंथांमोना दिनै नुदों जेबो जोंनाव बिदि नेरसोन गैया दा बिथांमोना अनसाय बिथांखिनि गेजेरजों बा आलारि सोरांनि गेजेरजों लाइमोनफोरखौ जोबोद हेफाजाब होगोन होननानै मोनसे जोंनो आसा होदों बेनि थाखायनो बे जोंनि से नं जामुगुरि गामिनि गासैबो रायजो राजा बिथांमोना जों ट्रेक्टरनि सबिखौनो बोजबनानै लागोन होननानै गामि हिसाबै जोंहा बेबायदिथ' जोङो बिथांमोनजों मोगा मोगि सावरायनो मोनाखै अबयसे जों बुंनो थाङोब्ला गमामायैनो बे बाथ्राया रोखा जे जिहेतुके जोंनि बे बिटिआर हालामखौ बिथांमोना बिटिआर जाजानाय बा बर' गामिफोरखौ बिटिआरआव हाबसननायखौ बाजादोंमोन दा गमामायैनो जा प्रमद सारनि नाजानाय एबा माखासे बर' फरायसाफोरनि नाजानायनि गेजेरजों जोंनि बे गहपुर हालामाबो बिटिआरआव हाबफाबाय बेयाव जा जोबोद गोजोननाय दं नाथाय जों मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो जोंनि बे गहपुर हालाम एबा सिमलगुरिसिम जितु जोंनि बिटिआरआ हाबहैबाय बे जायगाफ्राव आंबो थांनानै फैखांबाय जि जायगासिम जोंनि बिटिआरआ हाबदों बे टटेल बाउन्डारिसिम आं बेरायनानैबो फैबाय दा बेफोरखौ नायोबा इउपिपिएलआ जोबोद मोजां खामानि मावदों होननानै बुंनांगोन दा बेयाव मेगन सानाय जितु बिपिएफ हान्जा बिथांमोना जानानै थांखांनाय बे हालामखौ जायखौ बाजादोंमोन बे जायगायाव थफ्लाखौ नुहुरनानै बिथांमोना बाहागो लानो फैनायखौ जों एसे गोसोआव दुखु मोननाय जादों आरो